खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मानास नेशनेल पार्कआव जुनार बुथारग्रा उदखारिनि हेंथायै रायजो राजाया सोमावसारदों। सिमलिगुरि मिसिमापुर गामियाव सोरखारनि गोग्गो लोंनाय दैनि खाबु गैया। ईडी चिफ सन्जय कुमार मिश्रनि साख्रिखौ फोलावनो मिरु सरकारा फिन नाजाबावदों। उडुपी सिटी हस्पिटालनिफ्राय होखारजानाय 3 फरायसुलिखौ पुलिसआ खाबाय। सोनाब बंगनि बार'बिसायाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय। मणिपुर जाथायनि हेंथायै क'क्राझाराव लवार आसाम NGO फाउन्डेशनआ खुद्रिसारदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। वाइल्ड हेरिटेज साइट हायुङारि मानास हाग्रामायाव सुरां सिखारिनि उदखारा बांनाय गान्दा, मैदेर, मोसा, मै बायदि बुथारनाय खामानिफोरखौ होबथानाय आरो फिल्ड डाइरेक्टरेटखौ बोखांनांगौनि दाबिजों फिन गोख्रों आरोबाव दावराव दावसि वाइल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामायाव। हायुङारि मानास हाग्रामानि गाहाय हाबग्रा गेटनिफ्राय मटर साइकेलजों हानजा सुरनानै सोमावसारनाय हाबाफारि लादों। गासै मोन 14 आफादनि जथायै बानजायनायाव ग्रेटार मानास कनजारभेशन एन्ड टुरिज्म डेभेलपमेन्ट ससाइटिआ आखाइ बेनार प्लेकार्ड लानानै NTCP SP जादव गो बेक, सेंट्रल मिनिस्टार ऑफ फॉरेस्ट भुपेन जादव मुर्दाबाद, हेड ऑफ द फॉरेस्ट MK जादव मुर्दाबाद, आसाम सरकार हाय गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद, चंद्रमोहन पाटवारी मुर्दाबाद, प्रमोद बर' हाय फिल्ड डाइरेक्टर बैपब सिंह माथुर हाय बायदि स्लगान होनानै दावराव दावसि खालामनानै सोमावसारदों। 29 जुलाइआव बुहुमनां मोसा साननि हाबाफारियाव रायजो बेंगिरिया बाहागो लाफैगोनखौ लानानै हेंथा होदों सोमावसारगिरिफोरखौ पुलिसआ। मख'नो गोनांदि 1 जुलाइआव टर्नानि हाबाफारि, 9 जुलाइआव खर' लान्था हनानै सोमावसारनाय हाबाफारिबो लादोंमोन ग्रेटार मानास कनजारभेशन एन्ड टुरिज्म डेभेलपमेन्ट ससाइटिआ। 29 जुलाइआव फिन आरोबाव सोमावसारनाय हाबाफारि फोसावदों ग्रेटार मानास कनजारभेशन एन्ड टुरिज्म डेभेलपमेन्ट ससाइटिनि आफादगिरि बुबुल नाडा आरो खौरांनि गेजेरजों फोरमायदों गुबै दाबिया जादों फिल्ड डाइरेक्टर बैपब सिंह माथुरखौ होखारनांगौ, जिब जुनार बुथारनायखौ रैखाथि होनांगौ आरो 1 दाननि गेजेरावनो लांदां मासि थानायफोरखौ आबुं खालामनानै होनांगौ। बे मोनथाम दाबिखौ सरकारा मानियाब्ला 29 जुलाइआव वाइल्ड हेरिटेज साइट हायुङारि मानास हाग्रामायाव बुहुमनां मोसा सान फालिनाय जागोन। दैयानो जिउनां माहारिनि जिउ। अक्सिजेन नङाब्ला जेरै जिउनां माहारिया दान्दिसेबो थांनानै थानो हाया, बेबायदिनो दै नङाब्लाबो जों जिउनां माहारिया थांनानै थानो हाया। बाक्सा जिल्ला भारत भुटान सिमना फांग्रिकुसि ओनसोलनि सिमलिगुरि मिसिमापुर गामिनि थागिबि सुबुंफोरा भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दिरिं दैमानि दैखौनो लोंनानै दिनैसिमबो जिउ खुंगासिनो दङ। आथिखालाव सरकारा जायगा गोग्गो लोंनाय दैनि खाबुनि थाखाय बयरिं जावनानै नखर दै जगायनानै होनाय मावथांखिखौ मावबाय थाब्लाबो नाथाय फांग्रिकुसि ओनसोलनि सिमलिगुरि मिसिमापुर गामिनि रायजो राजाफ्रा बे गोग्गो लोंनाय दैनि खाबुखौ मोननो हायाखै, जायनि थाखाय बिथांमोना दैमानि बोहैबोनाय दैखौनो लोंनानै जिउ खुंगासिनो दङ। दैमानि दैखौ लोंनायनि जाहोनाव बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला उन्दै गथ'फोरनियाव बायदि मोदोम माननाय, लोमजानाय, उदै सानाय, जन्दिस, गिनाय बायदि बेरामफोरजों सम भुगिनांनायखौ फोरमायदों। मख'नो गोनांदि सिगांनि खुंथाय गोहोआव थानाय BPF सरकारखौ गोग्गो लोंनाय दैनि खाबुखौ खालामनानै होनो खावलायसेयावबो गोग्गो लोंनाय दैनि खाबुखौ खालामना होयैनि अजद होनानै बिथांमोना आथिखालाव खुंथाय गोहोआव थानाय BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'नि दैदेननायाव सोलिबाय थानाय BTC सरकारखौ सिमलिगुरि आरो मिसिमापुर गामिनि रायजोफोरनो गोग्गो लोंनाय दैनि राहा खालामनानै होनो खावलायहरदों। गोजौसिन बिजिरसालिजों हेंथा होजाखांनायनि उनावबो इनफोर्समेन्ट डाइरेक्टर एबा EDनि गाहाय सन्जय कुमार मिश्रनि साख्रिनि समयसीमाखौ फिन 3थि खेबनि थाखाय फोलावनो नाजाबावदों। बुधबारखालि मिरु सरकारा गोजौसिन बिजिरसालियाव फिन आर'जलाइ एफिडेभिट हरदों।
मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव गोजौसिन बिजिरसालिया एडि सन्जय कुमार मिश्रनि साख्रिखौ थामथि खेबनि थाखाय फोलावनो मोनलिया होननानै बिथोन होदोंमोन। कर्नाटकनि उडुपी सिटी हस्पिटालाव साथाम फरायसुलिया सेक्स स्केन्डेलनि दायाव होखारजादोंमोन। बुधबारखालि बिसोर साथामखौबो पुलिसआ खाबाय आरो लोगोसेनो कालो सिंह चौहान मुंनि सासे सुबुंखौबो इउट्यूबाव हगारनाय भिडिअखौ शेयार खालामनायनि दायाव हमदों। उडुपी जिल्लानि एसपी एच.ए. मसेन्द्रआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। पुलिसआ इन्डियान पेनेल क'डनि सेक्सन 34, 204 आरो 66 इ नि जोहै केसखौ रेजिस्टार खालामनानै बिसोर साब्रैखौ एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि कर्नाटकनि उडुपी सिटी हस्पिटाल आरो डायग्नोस्टिक सेन्टाराव फरायनाय साथाम फरायसुलिया लोगोफोरनि दुगैनायखौ बाथरुमाव स्पाइ केमेरा दोनखोमानानै भिडिअ खालामखोमानायनि दायाव होखारजादोंमोन। साथाम होखारजानाय फरायसुलिफोरनि मुङा फारियै आलिया, आलिमातु सफिया आरो साबानास होननानै मिथिहोदों। सिटी हस्पिटाल आरो डायग्नोस्टिक सेन्टारनि डाइरेक्टर रश्मि सामन्तआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोर साथामखौबो मोनथाम सिजननि थाखाय होखारनाय जादों। बिसोर साथामबो मुस्लिम फोलेरनिमोन आरो हिन्दु हिन्जावसाफोरनि दुगैनायखौ भिडिअ खालामखोमानानै गावसोरनि ग्रुपआव शेयार खालामदोंमोन आरो चेन्नाईनि मोनसे इउट्यूब चेनेलआ भिडिअखौ भाइरेल खालामदोंमोन। आफां आसामनि क'क्राझार जिल्लाजों नांजाबनाय सोनाब बंग'नि आलिपुरदुवार जिल्लानि खालसिनि थाना बेन्दोंआव 12 बिसा 31 नं माहारियारि राजा लामायाव बुधबारखालि फुंनि समाव जोबोद गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम फारसे दाव लाबोनाय बलेर' पिकआप गारिया बांद्राय गोख्रैथिजों खारनायाव ड्राइभारा हमथास्लाबनो हायाखै आरो गाव हारसिङैनो गारिया साखाथियाव थानाय फांसे बिफाङाव सौदावहैदों। जाहोनाव गारिनि बिगोमा पुतुल पाल आरो ड्राइभार मनज अधिकारिया जायगायावनो जिउ गोमायो। बेनि अनगायैबो गारियाव थानाय बिक्रम घोष मुंनि सासेया गोब्राब जोखोम जादों। खालसिनि थानानि पुलिसआ आथिखालाव गोथैखौ पस्टमर्टेम खालामनानै दैथायहरबाय आरो जोखोम जानायखौ कुचबिहारनि गंसे देहा फाहामसालियाव थिसनहैबाय होननानै मिथिहोदों। मणिपुराव सानै ट्राइबेल आइजोनि सायाव जुनार आखु बाहायनानै आइजो माहारिखौ लाजि फोनांनायनि गोख्रों हेंथा खालामनानै समबारनि मोनाबिलि समाव क'क्राझार नोगोरनि बड'फा खुदिया पार्कआव गासै मोनब्रै NGOआ खुद्रिसारदों। आफां आसाम NGO फराम फारियै नेदान फाउन्डेसन, नेरसोन एन बायदि NGOफोरा बाहागो लानानै थांनाय 4 मे 2023 खालि जालांनाय मुगैजाथाव खामानियाव जायफोर दुथां आरो उदखारिफ्रा लोब्बा दङमोन बिसोरखौ सोंखारिनानै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों। क'क्राझार हिन्जावसा गोजौसिन गेजेर फरायसालिनि लोगो फोरोंगिरि आरो समाज सिबियारि रानि हेलेन वारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि आथिखालाव मणिपुर रायजोआव ट्राइबेल आइजोफोरनि सायाव बेबायदि इनाय अनागार आरो गाज्रि आखु बाहायनायफोरखौ बन्द खालामनांगौ आरो उदखारिफोरखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै फोरमायथिनायजों लोगोसे दाबि खालामदों। लवार आसाम NGO फाउन्डेसनआ क'क्राझार नोगोरनि बड'फा खुदिया पार्कआव बयबो गोजोन आरो खौसेथि आरो मणिपुराव न्याय होनांगौ होननानै बयबो आखायाव प्लेकार्ड आरो बेनार लानानै खुद्रिसारनायखौ दिन्थिदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।